दा ओरैसो लेमनोसै माबाया माथो गोराथार गोरा मोनलै बुस्थुआ बेखौ एसे हाबावनांगौमोनदां बेखौ गारनांसिगोनसो Mày đang là bây giờ đang làm cái đấy, mày đang lấy không phải chứ? Hẳn được cái việc phải làm sao này? Này cái zira dan sambram gufuरजों देनाय बेखौ एसे होनोसै आं बेदर एवनायाव आं बेदरखौ खांनानै दोनथ'नोसै ओमफ्राय मेवाखौ एवनोसै दा मोजां फ्राय जाबाय नै बेदरा संख्रि होनोसै मानसिफ्रा बोरै बोरै सङो माने सबनाबो संनाया बेलेग बेलेग जायो आरो ओमफ्राय आं बेबायदि सङो नै आंना एवनाया जाबाय दा दै होनोसै आङो दै होनानै गोदौ होनोसै आङो बेदरखौ होनोसै बेदर एवनायखौ होना होनोसै आं दा अनलाखौ होनोसै अनलाखौ लगायनानै लाखाबाय साराया गाहायाव फिसाना गोजौआवल' उवां उवां ओरैबायदि टेस्टि नुखाबाय जानांसिगौल' दा गंगार दुन्दियाखौ हाना होनोसै आङो ओंख्रिया मोनबाय अनला ओंख्रियावबाथाय बेखौ होथारनांगौ होमबा बिराद माने टेस्टि जायो आरो
नैबे मानामुनिजों आलु भाजा ओमफ्राय नै ना भाजा जानोसै जोंहा गोथावनो जानोसै जोंहा एबार